समाज सिबियारि प्रफेसार राहुल नार्जारिनि फिन बाख्नायथाव खामानि। गसाइगावनि लालपुर आरो बनगाव गामियाव योग गुरुकल असमनि मददजों आरो नार्जारि फार्मनि बानजायनायाव बेसेन नाङै देहा आनजाद खालामनाय आरो मुलि रानना होनाय हाबाफारि खुंदों। योग गुरुकल असमनि मददजों आरो समाज सिबियारि लोगोसे नार्जारि फार्मनि गाहाय सामलायगिरि प्रफेसार राहुल नार्जारिनि दैदेननायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल ओनसोलनि लालपुर आरो बनगाव गामियाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय लोगोसे नांगौ जानाय आयुर्वेदिक मुलिफोर रानना होनाय हाबाफारिया दिनै खुंफुंजायो। नार्जारि फार्मनि गाहाय समाज सिबियारि प्रफेसार राहुल नार्जारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गोबां रोंगौथि गोनां डक्टर माजुलिनि डक्टर हिमांशु बजर बरुवा बिथांजों लोगोसे बिथांनि देहा फाहामगिरि हान्जाफोरा फैनानै बे बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि सानाय सुनाय आरो जायखिजाया बेरामजों भुगिनांनाय गोबां सुबुंफ्रा बेसेन होनाङालासे बेयाव फाहामथाय लाफैनायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो नार्जारि फार्मनि बेबायदि समाज सिबिनाय हाबाफारिया उननि समावबो सोलिलांबाय थागोन होनना राहुल बिथाङा फोरमायो। जोबोद गोजोननाय थाबाय। दिनै मिडिया नोंथांमोनहा जोंनि बे लालपुर ओनसोलाव जे जोंनि मेडिकेल केम्प खालामनायखौ नोंथांमोना जे कभार खालामफैदों, आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आं गोजोननाय थाहरग्रोबाय। दा जोंहा बेवहाय लालपुर गामि जिहेथु आदिबासि गामि बहुद दं, बिथांमोनहा बुंदों जे बे जायगायाव बहुद दिननिफ्रायनो बेमारनिफ्राय माखासे भुगिनानै दङ, जेरै जोंहा बिगुरनि बेमार, बेनिफ्राय सोरबाया माने गगा मोनहाबनानै थानाय, सोरबाया सानाय सुनाय ना सिनस्रि सानाय, सोरनाबा हान्थु सानाय, बेबायदि बेमारखौहाय दिनै जोङो नार्जारि फार्मजों लांनानै लोगोसे जोंहा जगा गुरुकुल आसाम बिथांमोननि जथायै जोङो दिनै बेवहाय मेडिकेल केम्प खालामनानै बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायदों जे फैगौ समावबो जोंनि नार्जारि फार्मा आरो जायगा जायगा बहुद जायगायावनो जोंनि बे बिथोरुवा ओनसोल गोग्लैसोनानै थानाय जायगायाव आरोबाव जोङो ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय आखायाव लादों। दासिम जोङो फ्राय 16-17थासिम जायगायाव जोङो खालामबाय आरो गाबोन जोंहा दंबावो बालागावआव जोंहा गाबोन दंबावो। दिनै जोंना दा बेलासि समखौ जोङो आरोबाव बनगावआव जोङो नायनो थांगासिनो दङ, बिथांमोनहाबो जोंखौ नेनानै दङ। मानो होननानै बुङोब्ला थांनाय समफ्राव जोंनि जे ट्रिटमेन्ट खालामहोनाय जोंनि बे आयुर्वेद बे ट्रिटमेन्ट होनाया जोबोद मोजां फिथाइखौ मोननो हादों होननानै बिथांमोना जोंनो फोरमायहरदों। दा बेनिखायनो जोङो बालागावआव जोङो आलिनगराव नैथि खेबनि थाखाय जों थांगासिनो दङ। बिथांमोना जोंखौ जोबोद मोनसे हांख्रायहरदों जे थांनाय समाव जेसेबां जों मुलि होदोंमोन, जेसेबां जों ट्रिटमेन्ट खालामदोंमोन, बे खुब माने सुन्दरभाबे जोंनि समाजाव प्रभाब गोलैदों। दा आं बेनिखायनो आसा खालामदों जोंनि सराइबिल आरो जमदुवार ओनसोलनि जेसेबां रायजो राजा नोंथांमोन जोंनि नार्जारि फार्म आरो जगा गुरुकुल आसाम जे जोङो एखेलगे जे जों जे मेडिकेल केम्प जे लागासिनो दङ, नोंथांमोना फैनानै नायजाफै। माने देहा गैयाबा जोंहा जिबनाव जेबो गैया, देहाखौ लानानैसो जोंनि जिबन, नङा होमबा? दा बेखायनो देहाखौ मोजां खालामनो थाखाय जोङो मोनसे मिसन लानाय जादों नार्जारि फार्मा। दा बे डाक्टारफ्रा जाहैदों जोंना डक्टर हिमांशु बुजु बरुवा, नोंथांमोना मिथिगासिनो दंखायो। बिथाङा माजुलिनि जे जोंहा आयुर्वेद कलेजनि 50था बिसिना गोनां हस्पिटालनि सासे बिथाङा इनचार्ज। आरो लोगोसे जोंहा डक्टर जयन्त बर्मन बिथाङाबो जोंना सारा आसामनि जे साब सेन्टारनि बिथाङाबो इनचार्ज। दा बिथांमोननि जे गाइडेन्सआव बिथांमोननि जे नेतृत्वआव जे दिनै एसे मोजां जोंनि समाज फोसाबनो थाखाय जोङो खाबुखौ मोनदों। बे खाबुखौ आं सानो जोंनि समाजनि जे बेमारि जानानै थानाय बिथांमोना नागारनाङा। हार घर माने जोंहा आयुर्वेद जों मिथिखागौ, न' न' जोंनाव आयुर्वेदनि बेबहार खालामनायखौ बेखौ प्रधान मन्त्रिया जोंना बारे बारे बुंगासिनो दङ। बेनिखायनो जों आयुर्वेदखौ जों हागौमानि गावनि न'आव जिहेथु थाजोबखायो बेनि मुलिफ्रा, बेखौ जों बेबहार खालामनो थाखाय जों बावनो नाङा।